काठमांडुआव आं जेसेबांखि मन्दिर नुदों एखे डिजाइन जोब एखे स्टाइल जोब मोसौ पूरा ग्रुपैनो फैदोंमोन बिसोर बास लानानै फालोसेथार काठमांडुनि चंद्रगिरि हिलाव फैदोंमोन केबल कार राइड एन्जय खालामनो नाथाय अखासो हाबाय गोबांथार मानसि दङ ओरैबायदि बिहिरना लाइना गोलावथार टाइमिंखौबो नुबाय नोंथांमोनहा लाइना गोलावथार केबल काराव गाखोबाय दा चंद्रगिरि हाजोथिं जोङो दावखोलांगासिनो दङ केबल कारजों नोंथांमोन आं गाहायखौ एसे देखायनोसै नै गोजौ फैगासिनो सफैबाय बिराद हाजो गोजौआव नोंथांमोननो जेबो देखायनो हायासै मानो होनबा अखा हादोंमोन ग्लासआ फुरा अखा दैजों मोदला मोदला नुजोबो क्लियारखौ नुवा जोङो दा केबल कारनिफ्राय ओंखारबाय नाथाय माथो खालामनो अखा हानायखौथ' नोंथांमोनहा नुखाबाय ओरैबायदि खुवाबो खुनाय अखा हायोबा हाजोआव खुवाबो खुयो गोजौआवहाय मन्दिर दं जाहैदों बेनिफ्राय रेस्टुरेन्टफोर दङ आरो फुरा काठमांडुनि भिउ पइन्टखौबो नुयो जाहैदों बे चंद्रगिरि हाजोनि गोजौनिफ्राय जोङो दा गोजौआव थाबायनानै गाखोलांगासिनो दं एसे गोजौआव हाजोआ कितना टाइम लगेगा यहाँ से कम ऊपर पहुँचने के 5 मिनट 5 मिनट गोबांथार मानसिफ्रा गोजौनिफ्राय फैफिनगासिनो दङ नै मालाय साथा लाना फैदों जोंहाथ' साथाबो गैया सोरबा सोरबा मन्दिराव खुलुमबो फैयो गोदो बे केबल कार गैयावथ' पुरा ट्रेकिं खालामनानै गाखोनांगौमोन केबल कारनिफ्राय एसे थाबायबावनानै दा सफैबाय चंद्रगिरिनि हाजो थिखिनियावहाय बाहाय मन्दिर दङ हिन्दुफोरनि मन्दिर भिउसफोरखौथ' जेबो देखाय हानाय नंला आङो दा ओरैनो मन्दिरखौ एसे गिदिंनानै देखायनोसै जायफ्रा फुजा खालामो जुथा सेन्देल खुदों नै जुथा गानालासिनो बे मन्दिराव गाखोनानै फुजा खालामदों काठमांडुआव आं जेसेबांखि मन्दिर नुदों एखे डिजाइन जोब एखे स्टाइल जोब मोसौ बयबो बिराद सेल्फि लादों फट' लादों भिडिअ लादों आङो खेबसे राउन्ड थाबायनानै देखायनोसै नोंथांमोनहा चंद्रगिरिनि टेम्पोलखौ नुनानै माबायदि मोनखो कमेन्टआव लिरदो आरो शेयार खालामना होदो आङो मन्दिरनि 1 राउन्ड थाबायबाय बांसिन मानसियानो फट' लानो आरो भिडिअ लानो फैयो बाहाय माखासे मानसिफ्रा खुलुमफैयोबो अखाया दाबो थाइफ्रिगासिनो दङ नागाराखै नाथाय फिसा फिसा घन्टि दङ नै बिराद गिदिर
मानसिफ्रा जोबा फैयो आरो थाङो फैयो आरो थाङो गोदान गोदान फैलायबाय सान्दुं दुंबा ओरैबायदि क्लियार जागौमोन ना सोरनिबा चाचु राजा ना सान्थ्रि जाखो सान्दुं दुंनाय मोनबा ओरैबायदि मोजां क्लियार भिउस नुनो हागौमोन माथो खालामनो अखाबो हाबायना नाथाय सान्दुं दुंहां जाफिननानै दङ जेब्ला जों गाहायाव ओंखारलांगोन अब्लासो सान्दुं दुंगोन नामा माने ओरैबायदि लस जागोन ओरैबायदि खस्थ' खालामनानै जों बे गोजौआव फैदोंमोन एथ'राब दाम होनानै जोङो बे केबल कारखौ गाखोदोंमोन अखाया जोब्बायानो एसे जोरांहां जादों दसे नेथ'बावनोसै नामा फुरा ग्रुपैनो फैदोंमोन बिसोर बास लानानै फालोसेथार ओंखारलांफिनसै बोथोराबो क्लियारानो जायाखै माथो दा एसे लेट थाबावबानो ओरैबायदि लेट जागोन ना लाइन लानांगोन केबल कारनि थाखाय लाइना गोलाव जागोन आरो दिनै सेटारडे ना गोबांथार मानसिफ्रा फैदों नेपालाव सेटारडेबासो बन्द स्कुलबो गैया अफिसबो गैया जेबोखौ नुबाय दा खुवाजोब गैया जेबो भिउसफोरखौ देखायनो हायासै आं नोंथांमोननो गाहायाव सफैफिनबाय आसा खालामबाय नोंथांमोनहा बे भिडिअखौ एन्जय खालामबाय होननानै अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो नोंथांमोनखौ गोदान भिडिअ आरोबाव लोगो मोनबावगोन गोजोनथोंसै